friends, welcome back to my YouTube channel. बयखौबो आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों खुलुमबाय। बिराद गोबावजों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। भिडिअआथ' आगोलावनो बानायनाय मेल्ला दङ। आङो एडिट खालामनो बानानै होनाय जायाखैमोन। थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायबाय थादो। जोङो राज पुजा नायनो थांनाय भिडिअखौ। आंजों लोगोसे दङ आइ दङ, आयं दङ, आब' दङ। जोङो साथाम साब्रैजोंनो फैदो आरो। नायफालांबानो जाबाय दे। कृष्ण मन्दिराव खुलुमखांबाय। दा जों सिंथिं थांसै दे। सानबाबो मानसि जासोदो बेनो नामा गिदिं खालामनानै लोगोफोरजों लास्ट हाबफैबाय मेलासिं बायदिसिना मोजां बेसाद मुवा ओंखारसोदों नालाय बेखायनो बायनो हायाबाबो फैसाथ' गैखाया लोगोफोर नायनानैनो गोजोनना लानोसै मा खम दामफोराव मायाबाफोर मोनबाय बायगोन खोमा बेनिफ्राय आयंमोना बेग बायोनो रेनास्तावनो इखो लागोन इथिं आरो मा लादोबा मालाखौ मोनबाय ओइखौ लाना आइखौ नायदो अ थांगोन र' थाखोन गैया न' थाखोन गैयानो बेलेग होनांगोन थाखोन नायनायानो जोबलिया लोगोफोर बेखौ नायो बेखौ पसन्द जाया बेखौ नायो बेखौ पसन्द जाया जात्रा फास हाबनायनिफ्रायनो जोङो बेगखौनो नायबाय थाबाय नायबाबो नै थांनानै जालायसिगोन जों दायो लास्ट जोङो बे गांनिखौ नायबाय आरोना खम दामनिसो दै लोगोफोर नुनायावनो सिनाय मोनखादों बेनि प्राइसआ बेसेबां दाम गोसानिबो लानो हाया नालाय फैसा गैया दुखिया खाफाल दायो जोङो गोजां बोथोरबो सफैखाबाय बेनिखायनो एसे एनै खम बेसेनफोराव मोनगोन खोमा होननानै खाथि नायफैदोंमोन माथो दामफोरानो बांद्रायसो बेनिखायनो लानो हायाबाबो गोसोखौनो गोजोन होना लाबाय आरोना नायनानै लानाय बायदि एकदमबारे नै बिथिं आरो आयंआ सेन्देल लायोमोननो सेन्देलखौबो एसे नायबायमोन नायनायालाय नाथाय जानाय मोनासै आथिङाव जानाय मोनासै आरोना नै जोंहा आइजा आयंदो मालाय उरुना लादो नै हि नायनायानो जोबला गोबायसो ने मेख्ला सादर गोजा बिखिनियाव हाखाफोरनि गोजा जोंनि गैयाथ' ला मोनगोन इयाव सेन्देल नैखौ मोजां नांदों